Ho. Siapailah. Ini guys, tunggu dulu. Gimana ya? माइ गायजोबजेनबाय मालाय माइखौहाय गायजेनबाय। Oke. Ini dulu di sini saya koncu, masih sama. Ayah, अबेनि थांनाय फाग्लिफोरलाय? ज' थाबानो जायो लोरि बेगरसो। नैबेयावसो दङ बिगुरफ्रा फिसाया आलदा बिमाया आलदासो। नै बिसिबा गोजान फैखायो नै सिनि दैया। आरो थांबावाखै बिसोरो? आरो थांबावाखै? फिसाया हस थाबोदों।
माइ गायजोब्बायलै मालाय एफा गोजान गोजान फैयोनालै आरो थांबावाखै दा बिलाय नोगोद असाइसखा लिडारखा बेनो बेसेबा गोजान जायो बे न'नि औ आरो थाबावगोनलै बिसोरो बाव गिखायाबो ज' थाबानो जायो माबा फिसा आलदा बिमा आलदा बिदि आरो एब्रेहैबावबाय दा मा सिख्खा जि गोजा फिस्लिम आरो थाबावदों ओइ नै थांबावा दा नैलाय